नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बनायना लाग्रोलायबाय स' आं दिनै नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दि बिथां एक्सट्रा इउटुबारनि इउटुब आर्निंखौ थ' नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होनबा एक्सट्रा इउटुबारा माबायदि भिडिअ लाबोयो बिथाङा बर' इउटुबारफोरनि माने आपडेटखौ होबाय थायो दि नोंथांमोननो सोर बेसेबां खामायो बबे इउटुब चेनेलाव मा जादों होबाय थायो बे आपडेटखौ थ' आङो दिनै बेखौ खोन्थानो नागिरदों दि बिथाङा दि गुबुननि आर्निंखौ देखायो थ' बिथांनि आर्निंआ बेसेबां जायो आं नोंथांमोननो खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबाय था आं गिबियावनो ससियेल ब्लेड एकाउन्टआव हाबग्रोबाय बेयो आं बिथांनि चेनेलखौ सार्च खालामबाय नै लोगोफोर एक्सट्रा इउटुबार आरो गाहायाव फैबाय नै थ' बेयाव क्लिक खालामनानै होदो थ' दायो बिथांनि चेनेला फैबाय दे लोगोफोर नोंथांमोना नायदो नै बिथांनि चेनेला 64K साबस्क्राइबार दं टटेल भिउसआ 4,80,189 भिडिअआ टटेल 20 एन्ड माला क्रिएट खालामदों डिसेम्बर 3, 2019 थ' नोंथांमोननो खोन्थादों बिथाङा 2019आव क्रिएट खालामदोंमोनब्लाबो एसेबां मानि गोबाव जायाखै दे बिथांनि भिडिअ आपल'ड होनाया थ' दाना नोंथांमोननो बेफोरखौ नाङा ना आर्निंखौसो नांगौ बिथाङा मान्थलि बेसेबां आर्निं खालामो थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय दे बेफोरखौथ' नांखाया लोगोफोर एसपि रेंक बायदि बायदि रेंकखौ थ' नैबेनो नै लोगोफोर बिथांनि मान्थलि आर्निंआ नोंथांमोनाथ' नुखायोना बिथांनि भिउसआ बेसेबां बेसेबां फैयो दायो नै लोगोफोर बिथाङा लास्ट 30 डेजआव 300 साबस्क्राइबार गावनि चेनेलाव आर्निं खालामनो हादों दे माने 300 जन मानसिखौ साबस्क्राइब खालामहोनो हादों 30 डेजआव मोजां भिडिअ लाबोनानै आरो भिउसआ 64K बिथाङा लास्ट 30 डेजआव भिउस मोनदों दे बेजों लोगोसेनो बिथांनि मान्थलि आर्निंखौ नोंथांमोना नायब्लानो मिथिनो मोनगोन 64Kआव $16 थ' गैयाबाबो बिथाङा $20सो मान्थलि खामायो दे अब्ला $20 बा हमनानै ला नोंथांमोना बेसेबां मासजों बिथाङा इउटुबनिफ्राय खनसे पेमेन्ट मोनो थ' एक मान्थआव 20 बा 2 मान्थआव 40 4 मान्थआव 80 5 मान्थआव 100 थ' बिथाङा बिदिनो 4 मान्थ 5 मान्थ बेबायदिजोंसो माने खेबसे पेमेन्ट मोनो दे इउटुबनिफ्राय थ' नोंथांमोना सानोना इउटुबनिफ्राय आर्निं खालामनाया जोबोद गोरलै होननानै थ' इउटुबनिफ्राय आर्निं खालामनाया जोबोद गोरासो दे लोगोफोर माने जाहाथा आर्निं खालामनो हालाबाया दा फेसबुकआव जोंहा कन्टेन्ट मनिटाइजेसन दंना जुदि बे फेसबुकनिखौ मोनब्लासो नोंथांमोना गोबां मोजां आर्निं खालामनो हायो आरो थ' इउटुबाव बिदिनो गोबां खम जायो आर्निंआ थ' नोंथांमोना नायदेरनाय 64K भिउसआवसो $16 बेयाव देखायदों थ' हमनानै ला बिनि एसे बारा जायो नालाय $20 बेबायदिखौनो ला थ' बिदिब्ला 5 मान्थजोंसो बिथाङा खनसे इउटुबनिफ्राय पेमेन्ट मोनो दे इउटुबनि रेभिनिउआव गुगोल एक्सेन्सजों नाथायबा बिथाङा माने मोनफ्रोमबो भिडिअआवनो एड होयो दे जानो हागौ बिथाङा मोनसे भिडिअनि एडआव जे 5,000 3,000 4,000 बेबायदि लानानै आर्निं खालामो जानो हागौ बिथाङा जाउनाव मासाव दे 15,000 20,000 माने हायो आरो दे एडभार्टाइज लानायनिफ्राय माने सोरनिबा माबा मोनसे गेम बायदि प्रम'सन खालामो नालाय बिथाङा कम्पानिखौ थ' बेजोंसो बिथाङा आर्निं खालामो नाथाय इउटुबनि गुबै फैसाया नोंथांमोना नुबाय दा नै थ' 5 मान्थ 4 मान्थजोंसो बिथाङा खनसे पेमेन्ट मोननो हायो दे थ' नोंथांमोना सानोना इउटुबनिफ्राय गोबां आर्निं खालामनानै गोबां मानसियानो माहाजोन जाबाय नाथाय बिदि नङा दे लोगोफोर माने इउटुबनिफ्राय आर्निं खालामनाया जोबोद गोब्राब दानिया नोंथांमोना खोन्थाहरदो जे फैबाय थानाय उननि भिडिअआ सोरनि आर्निंखौ नोंथांमोननो देखायगोन अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों